खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरुवा। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ हेंथा हाबाफारियाव धमधमाया जोंब्लावदों। बिजेपिनि एनडिए सरकारा गोदान केबिनेट मिनिस्टारफोरखौ दाफुंबाय। क'क्राझार जिल्लानि रेलवे स्टेशनाव एबसुनि मावथिफोरा सानै बर' आइजोखौ रैखा खालामदों। क'क्राझारनि सासे हिन्जावसाया अन्ध्र प्रदेशआव ट्रेननिफ्राय दुथांफोरजों नाख्लायजाना जिउ गोमानो गोनां जादों। बिदिन्था बसुमतारिया मिस एन्ड मिसेस इउनाइटेड आसामआव बादायलायगोन। उदालगुरि 40 नं रौता बियाब इउपिपिएलआ जर'खा जथुमा खुंफुंदों। कयला-मयला हाइ स्कुलाव फरायसाफोरखौ बरायदों। बाक्सा सेराबारियाव उथ्रिसार फरायसाफोरखौ बरायदों। उदालगुरि आम्बागाव बाप्टिस्ट चार्चआव उथ्रिसार फरायसाफोरखौ बरायदों। तामुलपुर दख'रा बर' फरायसा आफादा उथ्रिसार फरायसाफोरखौ बरायदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। हेंथा हाबाफारियाव धमधमाया जोंब्लावदों। दमदमानि साखाथि बाक्सा जिल्लानि कदमतलानि लामायाव अबर' सुरक्षा समितिनि दावराव हेंथा हाबाफारि। যোৱা পৰহি কুবানখাটা অঞ্চলত কুবানখাটা বজাৰত যি 9জন ব্যক্তিক আমাৰ অসমীয়া ব্যক্তিক MCLৰ নেতৃত্বত টৰ্চাৰ কৰা হ'ল। তেওঁলোকক শাৰীৰিকভাৱে নিৰ্যাতন কৰি তেওঁলোকক হস্পিটেলাইজ কৰা হ'ল। BTC गावखुंगारि परिषद बागानपारा बियाबनि BPFनि हानजानि MCLA फलिन्द्र बसुमतारिनि मुसुखा सावो। सानथाम सिगां फलिन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव साब्रै साबानि दोलोआ सुबुनखाता अबर' मावदांसानि सायाव आखाय होनाय हेंथायै बे हेंथा हाबाफारि खालामग्राफोरा मावफुङो। ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बिजेपिनि एनडिए सरकारा गोदान केबिनेट मिनिस्टारफोर दाफुंबाय। थांनाय 23 मे खालाराव हादोरनि लकसभा बिसायख'थियाव बिजेपि राजखान्थि हानजाया गोबां एमपि मोननो हानानै देरहासार जानायनि उनाव थांनाय 27 मे खालाराव गोदानै एनडिए सरकारा केबिनेट मिनिस्टारफोरखौ दाफुंनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 30 मे खालाराव समायखिरा लानाय हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन। ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्लानि रेलवे स्टेशनाव रङिया स्टेशननिफ्राय दिल्ली फारसे सानै बर' आइजोखौ गुबुन हारिनि मानसिफोरा लांबाय थानायाव एबसुनि दैदेनगिरिफोरा खौरां मोननानै क'क्राझार रेलवे स्टेशनाव सानै बर' आइजोखौ रैखा खालामनो हायो। दिल्ली फारसे लांग्रा सुबुंफोरा गुबुन हारिनि मानसिफोर होनना सिनायथिनो हादों। बिसोरनि मुङा फारियै बिजेन बरा, अजय बिश्वास, राफुल हुसेन। बिसोर सानै बर' आइजोफोरखौ एबसुनि दैदेनगिरिफोरा रैखा खालामामोनब्ला सानै बर' आइजोखौ दिल्लीयाव कम्पानियाव खामानि मावनो लांनो होननानै थगायनानै फानहैनोसो नागिरदों होननानै सन्देह खालामनाय जादों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सत बामोनकुङा गामिनि श्री नरेन नार्जारिनि फिसाजो जोमै नार्जारिया थांनाय 23 मे खालाराव अन्ध्र प्रदेशआव ट्रेननिफ्राय दुथांफोरजों नाख्लायजाना जिउ खोमाना लानो गोनां जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिसोर गासै साब्रै ट्रेनजों मोनायाव बेंगालुरुसिम दावबायलांदोंमोन मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय। नाथाय दुखुनांथाव खौराङा बेनोदि अन्ध्र प्रदेशनि एपि होननाय जायगायाव सिनाय मोनै दुथांफोरा जोमै नार्जारिखौ ट्रेन सिंनिफ्राय नाख्लाय हरनानै फोथैहोयो। दा मिथिनो मोननाय बादिब्ला जोमै नार्जारिनि गोथै सह'खौ न'फारसे लाबोनाय जाबाय। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बिदिन्था बसुमतारिया मिस एन्ड मिसेस इउनाइटेड आसाम बादायलायगोन। मिस एन्ड मिसेस इउनाइटेड आसामनि फेसबुक पेजआव थांनानै नायगिरि नोंथांमोना भट होनो हागोन। ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां।
खयला मयला हाई स्कुलाव फरायसाफोरखौ बरायदों। थांनाय 27 खालाराव खयला मयला हाई स्कुलाव HSLC आनजादाव फर्स्ट डिवीजन मोननाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे बिदाय होनाय हाबाफारिखौ लानाय जायो। बे हाबाफारियाव खयला मयला हाई स्कुलआव गासै मोनबा आयदायाव लेटार मोननाय फोरोंगिरिफोरखौबो खयला मयलानि गाहाय फोरोंगिरि मनिराम नार्जारिया गांसे गांसे आर'नाइ होना मान होयो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गसाइगाव BEd कलेजनि प्रिन्सिपाल बिथाङा। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। अदालगुरि 40 नं रौता बियाब UPPLआ जर'खा जथुमा खुंफुंदों। আমাৰ দলৰ শুভাকাংক্ষী বিভিন্ন দল সংগঠনৰ ৰাইজসকল थांनाय 25 मे खालाराव अदालगुरि जिल्ला UPPLनि सिङाव थानाय 40 नं रौता बियाब खोन्दो UPPL आफादा सेथि जर'खा जथुमा खुंफुंदों। बे जर'खा जथुमाव फैबाय थानाय BTC काउन्सिलआव गोख्रों बाहागो लानानै देरहासार जागोनखौ UPPLनि दैदेनगिरिफोरा खौरांगिरिफोरनो मिथिहोयो। बे जथुमाव मिरु UPPLनि लेङाइ आफादगिरि फारियै ब्रह्मन बाग्लारि आरो रबिन्द्र मुसाहारि बिथांमोना बाहागो लानानै गासै मावथिफारिफोरखौ गोख्रों हाबा मावनो थाखाय दानिफ्रायनो बिबुंथिनि गेजेरजों खावलायलाङो। बे हाबाफारियाव गासै 350 निबो बांसिन बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। लोगोसे 40 नं रौता बियाब खोन्दो UPPL आफादखौबो गोदानै दानानै लानाय जायो। बे आफादनि गोदानै आफादगिरि महरै अनसाय अटल स्वर्गियारि आरो नेहाथारि महरै हरेन बसुमतारि बिथांमोनखौ बिबानाव होयो। अदालगुरिनिफ्राय साबाय बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा सेराबारियाव उथ्रिसार फरायसाफोरखौ बरायदों। बाक्सा जिल्ला बरबरी हालामनि सिङाव थानाय सेराबारि गामियाव 26 मे खालाराव HS आरो HSLC आनजादाव उथ्रिसारनाय गामिनि बिजाथिफोरखौ सेराबारि सोरां लाइमोन आफादा बरायदों। बे बरायनाय हाबाफारिखौ गामिनि गुदि फरायसालिनि लांगोनायाव खालामनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आम्बागाव बाप्टिस्ट चार्चआव मेट्रिक आरो HS आनजादखौ पास खालामनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। आम्बागाव गामियाव साथाम सेथि मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जादों। बे हाबाफारियाव आलासि महरै लिंहरजानाय बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि बारग' आफादगिरि जुरन बसुमतारि आरो अदालगुरि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि रतेन्द्र दैमारिजों लोगोसे गामिनि रायजो राजा बिथांमोना बे हाबाफारियाव नुजाथि फैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेवहाय डक्टर मिथिंगा दैमारि ACS बिथाङाबो आलासि महरै नुजाथि फैनो हादोंमोन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों अदालगुरिनिफ्राय रिंसार मुसाहारि बिथाङा। तामुलपुर दख'रा बर' फरायसा आफादा उथ्रिसार फरायसाफोरखौ बरायदों। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2019 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ सानसेनि हाबाफारि लानानै तामुलपुर जौसिन फरायसालिनि नब्लाङाव खुंफुंनाय जायो। तामुलपुर दख'रानि बेन्दों सिङाव देग्लाय बोसोराव सा 32 फरायसा बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हायो। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि अजित बर' बिथांनि गेवलां मेल सामलायनायाव मेलखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जौसिन फरायसालिनि गोरायुं बिभुति डेका बिथाङा। गाहाय आलासि महरै मेहेरगोनां बिबुंथि लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारि बिथाङा। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारिया फोरमायथियो दि 32 सा सेथि थाखोआव उथ्रिसारनायनि गेजेराव दख'रानि गेजेराव टप 10 फरायसायाबो सायख'नाय जायो। तामुलपुरनिफ्राय जोंनि खौरांगिरि मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा गेलफेजानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।